गिबियावनो खुलुमबाय सायखं ब्लग इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाख'नाय जालायबाय आंनाथ' भिडिअआ जायगायावनो जालायबाय थायो गोजानावबो थांनो रोंखाया नालाय मबाइलाबो दाम खमि क्वालिटि जाया दिनैनिखौबो नायदोलाय मोजां मोनोब्ला जोबजासिम ओमफ्राय दुर्गा फुजा थांलायबाय लोखि फुजा थांबाय दायो फैगासिनो दं कालि फुजा जोंहा 31 अक्ट'निफ्राय जागोन ओमफ्राय दायो माने जोंना नैबे बाटासिपुर सेन्टारावहाय बेवहाय माने फिसायैनो माने कालि फुजाखौ होनाय जायो नालाय ओमफ्राय बेयावनो माने दायो मुर्ति दङ ओमफ्राय गोदान मुर्ति लाबोसिगोन नालाय जोङो ओमफ्राय दा बे मुर्ति गोजामखौ फासन खालामसिगोन आरोना ओमफ्राय आङो दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांनो थानोसै मोजां मोनोबा जुदि नायलांबानो जाबाय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब माबा साबस्क्राइब लाब्लानो जाबाय देखायलांबाय थानोसै नायलांबाय जोङो कालि आइखौ गारनो थांगासिनो दं दायो जोंहा कालि फुजा फैलायबाय जागोन दायो थांगासिनो दं काला दालाङावहाय लोगोफोर जोङो जि जायगायाव माने नैबे कालि आइखौहाय फासन खालामगोन नैबे जायगायाव सफैबाय आरो काला दालाङाव नैबे जायगानि मुङा जाहैबाय काला दालां दायो माने मुर्तिखौ बोख्लायगासिनो दङ दायो जोङो माने दैयावहाय फासन खालामसिगोन कालि आइखौ काला दालाङावहाय जोङो माने फासन खालामो आरो नैबे जायगानि मुंखौ बुङो काला दालां नायनो हागोन नैबे गोजाम दालाङा बे गोदान जै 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 दायो माने फासन खालामखांबाय थांनोसै दायो ओमफ्राय मन्दिरखौ एसे साफा खालामनांगौ दङ मन्दिरखौ साफा खालामसै नैबे जायगानि मुङानो जाहैबाय काला दालां दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो एसेनोसै गोजोन्थों जय बर'